खुलुमबाय फ्रेन्ड्स, दिनै आं गोदान लकेल दख'ना कालेक्सन दिन्थिलायनोसै लोगोफोर। स' आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादोलाय। नै जोबोद मोजां नांदों लोगोफोर, बेखौ ब्लुजों गोमो होनाय आगरा गरसेल' गिदिरनो आरोना, कमला कालार मोदोमा जोबोद मोजां नांदों लोगोफोर। बे गांसेल' दङ बेबो। ओमफ्राय नैबे अल बडि आगर, बियो बेसर बिबार थख' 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 आगर लानाय, जि मोजां नांदों, गाथा लागा बायदि आरोना, मोजां नांदों, नायहरदो लोगोफोर। ओमफ्राय नै बेबो साइड आगर, बेबो हेरि मा होनो बेसर बिबार साइड आगरनि गोजा गोथां होनाय आरो। ओमफ्राय बे अल बडि आगर, बियो बेखौ मबाइलाव एसे बोरैबा बानिया नुदों आरोना, बियो कमला रं आरो, बियो कालार कमला रं गुफुर होनानै आगर जि आराम बेरदों बेबो। ओमफ्राय नै बियो गोमो बोराय, गोमो बोरायाव खांखिखला आगर लानाय, गुफुर गोथां बिदिनो गोजा बायदि बायदि आरो बेरखांदों, जोबोद मोजां नांदों बेखौबो। नांगौबा थाबैनो लांफैनो हागोन लोगोफोर। ओमफ्राय नै बियो गोमो बोराय आरोना, खान्थाल मादा, बे गोजाजों गोथां साइड आगर, जोबोद मोजां नांदों बेखौबो। मबाइलाव एसे पानिया नांदों खिन्थु बुहुत कारा आरोना। ओमफ्राय नै बियो बे गांसे दंबावो निला कालारनि साइड आगर लोगोफोर, बियो गुफुर गोमो गोजा बिबार होनाया साइड आगर। ओमफ्राय नैबे बिदन, लाइ गोथांनि बिदन पारि बोनाय फिसा फिसा, बिराद मोजां नांदों बेखौबो। ओमफ्राय नैबे मोनसेया जाबाय गोमो, पारिया जाबाय गोथां, लाइ गोथां होनाय। ओमफ्राय बे गोमो कमला कालार होनाय पारिया। नैबे गांसे सियाहि रं, पातला सियाहि रं, ओमफ्राय बेबो गोमो आरोना, मबाइलाव बिदिनो एसे पानिया नुयो गोमो। ओमफ्राय बेबो सियाहि रङानो, रुलिं बोनायखौ मोजां नांदों बेनि। दाउथु गद' दङ, बेबो गोमो। बे कमला रं, दख'नाया जोबोद मोजां, ख्रं ख्रं एकदम माने राफोद राफोद गोरा गोरा जोब आरोना। ओमफ्राय नैबे मोनसेया जाबाय बेसर बिबारनि बिदन, बुहुद मोजां नांदों बेखौबो। दख'नाया बारा पातला नङा आरो बे पारपुल गांसेल'सै, बारा पातला दायाखै, जोबोद राफोद राफोद दादों दख'नाया। नांगौबा लांफैनो हागोन लोगोफोर। आरो आं अबावबा अखौबा आङो देखायाखै, नै बेयावनो दंजोबो आङो खननायाव, नांगौबा थाबैनो लांफैदो लोगोफोर। गोदान माल सफैदों। दखाना लांहिन टाउननि स्पर्टस कमप्लेक्स बे जरावनो आरो। ओमफ्राय फैबानो नुगोन आरो, एकदम मेइन र'डआवनो नांनाय आंनि दखाना। आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दोंबा लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै हो। आङो गोदान गोदान भिडिअ होनायखौ थाबैनो नुनो मोनगोन। आंनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय।